हेलौ लोगोफोर आंनि चेनेलसिम बयखौबो बराय हरबाय आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। नै लोगोफोर आङो दायो मैथा मैगं सायनो नागिरदों। नै बे मैथाया दाख्लैनो आङो न'नि बारिनिफ्राय खानानै लाबोदोंमोन आरो हजों गामिनिफ्राय। बेनिफ्राय गोबाव जालायलायबाय प्लास्टिकआव सोना दोनबाय थादोंमोन आङो, ओमफ्राय माने मोजाङैनो थादों आरो। बेनिफ्राय नै दायो आङो माजों संगोन बे मैथाखौहाय, नै नाजों संगोन आङो। नै ना गोरि गिदिर गिदिर जि मोजां मोजां नाया। बेनिफ्राय नाजों मैथाजों संनोसै आङो। बेनिफ्राय नाखौल' बिहरदोंमोन आङो, नै रानि बिफाया आरो अमा बेदरबो लाबोफाबावदों। बे अमा बेदरखौहाय आङो दायो फ्राय एवसिगोन आरो मैथाजों नाजों संसिगोन। बेनिफ्राय अमा बेदरखौहाय फ्राय एवसिगोन आङो। बेनिफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ। बेनिफ्राय जाय नोंथांमोनहा सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना, सोरबाफोर साबस्क्राइब खालामनाय गैयाबा। ओमफ्राय भिडिअखौबो बयबो लाइक खालामनानै होदो अननानै। दाना आङो मैथाखौ सायहरनोसै। दाना नै लोगोफोर आङो संनो रेडि लाजोब्बाय। नै मैथाखौबो सुखाबाय आरामसे बरियानो। इनिफ्राय नै नायाबो सुबाय आङो सायखांनानै। इनिफ्राय नै बेयावहाय अमा बेदरखौबो सुबाय। इनिफ्राय अमा बेदरखौहाय आङो माने दैयावहाय एसे रुहरनोसै। नै दै जानखाबाय आं सारायाव। इनिफ्राय नानि थाखायबो आङो साराय जानबाय। नै थावबो होखाबाय आङो, थावाबो गोबायानो नै। इनिफ्राय नाखौ होनोसै आङो। नै नाया ना गोरि, नै नाया मैथाजों नाजों संनोसै बरियानो। बेनिफ्राय बेखौ रुहरग्रोनोसै आङो, फ्राय एवनोसै। बेनिफ्राय ना एवफ्रामनाया जाबाय आंना नै। बेनिफ्राय नै माबायाबो अमा बेदर रुनायाबो गोदौगासिनो दं नै। बेखौ दसे खांना दोनथ'नोसै आङो। नै बेयाव खांना दोनथ'जोब्बाय। दाना मैथाखौ होना होनोसै। सामब्राम गुफुर देनाय होबाय आं मैथायाव। सामब्राम गुफुर होबाथाय गोथाव जायो, गोथाव मोनखायो आं। हालदैबो एसे होना होबाय आङो। दाना नाखौ होना होनोसै आं। दैखौबो होना होखानोसै। नै अमा बेदरखौबो गोबाव रुखाबाय आङो। दाना सुहरनोसै बन्द' खालामनानै गेसखौ। दाना नै आङो अमा बेदरखौ फ्राय एवहरनोसै। नै रुनानै सुफिननानै माबाबाय आङो, आरामनो स्र' साफा सुफिनबाय। बेनिफ्राय नै सारायाव एवहरनोसै आं। बेनिफ्राय नै बेखौहाय आङो एसे उनावसो होगोन, माने मस्ला सामब्रामफोरखौहाय एसे उनाव होनोसै आं। अमा बेदरखौ हरग्रोनोसै, एवहरग्रोनोसै। उखुन्दै खुलायलायदों। मैथाया गोदौगासिनो दङ। मैथा ओंख्रिया मोनथारसिगोन। अमा बेदर फ्राय।
जा मेजेम ओंखारखायोहाय नै मेजेमा अमा बेदराव होनो नोरसिं खानि आङो नै नोरसिङा जा मोजां मोजां खिलिना दंथारो दाना बानलु पियाज मस्ला देनाय सामब्राम गुफुर देनाय जमा होजोबदों नोरसिंखौबो होनो हाखानोसै जा गोथाव मोदोमखाबाय जाबाय नै लोगोफोर दानिया आंना भाजा एवनाया अमा बेदर फ्राय एवनाया बरिया जि गोथाव जाखाबाय संख्रि बानलु ज्रोम जि मोजां जाखादों नै नोरसिंजों जि मोदोम फबखादों जाबाय दाना जानांसिगौल' गोथावनो बेनिफ्राय नै बिथिंजाय मैथाजों नाजों ओंख्रि संनायाबो जाबाय नै मोनबाय जि गोथाव जादों बेबो संख्रि नांबाय आरामसे जि गोथाव नै नाया गिदिरथार जानोसै दानिया लोगोफोर बरिया गोथाव नाजों इनिफ्राय मैथा जि गोथाव जानो गोसोखांबाय थाखादोंमोन आङो ओमफ्राय दिनैहाय जानोसै जायैया गोबाव जाथारबायमोन ना मैथाजों नाजों जि गोथाव जानोसै गरमाव मैथाजों ना आरो बेदर फ्राय एवनाय अमा बेदर जा गोथाव नुखादोंहाय गोमो मोनो नै नोरसिं बिलाइबो होदों आङो बानलुखौ लानो बावबाय आं बाबु बानलुखौ हरलाय सना प्लास्टिकैनो हरबाय नोंना बिदि सुनि आं एसे जा गोथाव जाखादों बा ख्राव ख्राव होनलायनाय जाथारदों माथो सारा अमा बेदर अरख्रुबनाया बाबु गोथाव जाना जायाखै जा गोथाव मैथाजों नाजों बिराद गोथाव जाथारदों जा गोथाव जाखादों मैथाजों नाजों ओंख्रिया बरिया अमा बेदर फ्राय एवनाय बरिया गोथाव जाथारदों पियास एवनाय Amami ka ba? Baka malabay babu? Này mắm tani sana pe. Này là đây. Babu, ada ni nai mobil ko to seto. 비고라 가라 가자는 가.
Norisnya berat goथाव जादों. Babu, saunखौ फिसा हो. खोनाफैदों. ना गोरिया. बेदरनि बिदैया गसरलायदों. बिराद गोथाव जादों. स्रेम स्रेम एवनाय हो. आं गैथाराखै. बिराद गोथाव जादों बरियानो. हा? ओंखाम गोजां दंबावो. दिनै नाबो बेदरबो मोननै मोननै जाजाबथारबाय. नङाबा जोंहा इदि मोननै मोननै जाजाबामोन. ओंखाम बोथिसेयावनो. बेदरबा बेदरल' ओमफ्राय नाबा नाल' इदि जायो. मोननै बेदरबो नाबो इदि सङा माने. बेदरबो नाबो मोननैबो संजाबा बारा मोजां नङा खोमा इफोरबायदि सानो माने मोजांबो नङा नालाय. ओमफ्राय बिदिनो गोबावजों खेबफा मालाबा जायो आरो. राफोद जादों बेदरा. जि गरम जाखादों दिनै. फांखा लालायलायदां ओंखाम जानाया. जोंहाना बाबुआथ' मेजेम मेजेम बिदैखौसो जानो नागिरो. बिदैखौसो ओंखामजों फुननानै जानो गोथाव मोनो बेहा. मैथा ओंख्रियाबो बिराद गोथाव जाथारदों दिनै. आं जानो गोसो जानानै थानाय ओंख्रिखौ दिनैहाय जानाय जाबाय. माने आं अमा बेदरखौबो मालाबा फ्राय एवनानैसो जागोन होननानै गोसोखांदोंमोन आरो दाख्लैनिफ्राय. ओमफ्राय खिन्थु मिलायाखैमोन. ओंख्रि संनासो जाबाय थानाय जादोंमोन भाजा एवनानै दै होनानै. ओमफ्राय दिनै जि मोजां फ्राय एवनानै जाबाय आङो. नाजों मैथाजों जानो होनना गोसोखांदोंमोन आरो गरमखाय. दिनैहाय मोनजाजोबनाय जाबाय होनलाय. नै आं हारसिं फेक रायलायगासिनो दङ. सेरनि मानसिफ्रा रावबो रायलायाखै. ओंखाम जाग्राफ्रा. Gurgulagang.
जाखांबाय आङो लोगोफोर दानिया नै बरिया गोथाव जाजोब्बाय स्लिमनो बेदरखौबो जाखांबाय आङो बिदैखिनियाल'सै ओमफ्राय बिदैखौबो जाबावगौमोन आङो बेदरखौनो जानानै आंगायखाबाय नालाय बिनिखायनो आङो बिदैखौ ओंखामजों लगायना जायासै नङाबा ओंखामजों लगायना जानो बिराद गोथाव मोनो आङो दोननोसै आं बेखौ दाहाय जानो दा हरावहाय जागोन आं लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै इनिफ्राय नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय ओमफ्राय जाय नोंथांमोनहा आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानै नायदों साबस्क्राइब खालामनाय गैया साबस्क्राइब खालामनानै होदो इनिफ्राय जाय साबस्क्राइब खालामखानाय बिसोरनिसिमबो अननाय जासिहरबाय इनिफ्राय बयबो लाइक खालामनानै होदो आरोना बाय बाय बिदिब्ला लोगोफोर